गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एचएस लेभेलनि मेथामेटिक्सनि एन्सार किनि माखासे सोंलुफोर। आङो सिगांनि भिडिअफोरावबो मेथ्सनि जिकेनि भिडिअफोर लाबोखांबाय। नोंथांमोना जुदि नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै नायनो हागोन। आङो दिनैनो जोबथा जागोन बेबायदि एन्सार किनि भिडिअ लाबोनाया। आङो गाबोननिफ्राय ग्रेड 4नि कुइसन एन्सार लाबोनो नाजासिगोन मेथ्सनि। नोंथांमोननि कमेन्ट खालामनाय बायदि आङो लाबोनो सेस्था खालामगोन हानायखिनिखौ। नोंथांमोनाल' भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालाम। दा बाहाय ओरैबायदि फैदोंमोन, बाहाय आं कुइसन नाम्बार 1 होनानै लानाय जादों। बेयावथ' जोंना कुइसना आलादामोन, जायखिया कुइसन नाम्बार 1 होनानै लानाय जादों भिडिअ खालामनो मोजां जानायनि थाखाय। दा ओरैबायदि फैदोंमोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3नि एचएस लेभेलनियाव। ओरैबायदि गोरलैखा बे कुइसना, नोंथांमोना दा नायोबा बुजिगोन। दा ओरैबायदि होनदों, रमान हांखोआव XCI नि दशमिक अनजिमाया जागोन होननानै सोंदों। बिनि दशमिक अनजिमाया मा जागोन बेखौ दिहुननांगौ दाना। दा जोङो दशमिक अनजिमा होननाय लोगो लोगो जोङो गुबुन बुजिनो नाङा, जोंना माने हिन्दु आरबिक होननानैबो बुङो आरो बेखौ। माने जोंनि माखासे अनजिमायाव दिन्थिनांगौ बेखौ। बे जाहैबाय रमान हांखो, बियो बेखौ अनजिमायाव दिन्थिनांगौ। दा ओरैबायदि दं बाहाय X दङ, C दङ, I दङ, होमबा बेयो मा जागोन दानालाय? दा अपसनफोराव बेबायदि होनाय दङ नै। दा ओरैबायदि जायो जोंना, मोनसे जोङो गोसोआव लाग्रोबानो जाबाय। I मानि मा जायो जोंना 1 जायो, B मानि जोंना मा जायो 5 जायो, X मानि जोंना मा जायो 10 जायो, L मानि जोंना मा जायो 50 जायो, C मानि मा जायो 100, D मानि मा जायो 500, M मानि मा जायो जोंना 1000 जायो, 1000। बेखौ मोजाङै गोसोआव लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना। दा ओरैबायदि जायो, बाहाय ओरैबायदि होनदों नै XCI, X मानि जोंना मा होनदों 10, C मानि मा होनदों C मानि 100, I मानि 1। होमबा नोंथांमोना साननो हागौ 10, 100, 1 बेबायदि जाया बियो। माबायदि जागोन जोंना नैबेखौ नायनांगौ। X मानिथ' जोंना 10, C मानिथ' जोंना 100। दाना बिसोरनि गेजेराव बबे देरसिन, C आ देरसिन ना X आ देरसिन? दाना नायदो X आ देरसिन, X आ दुइसिन, C आ देरसिन, माने 100 आ जोंना 10 निफ्राय देरसिन। होमबा 100 आ जुदि 10 निफ्राय देरसिन जायोबा फिसासिना जुदि सिगाङाव थायोबा जोङो माइनास जायो, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। फिसासिना सिगाङाव थायोबा जोंना मा जायो माइनास जायो। माने बे 10 आ जोंनि 100 नि सिगाङाव दङबा जोंना बेखौ माइनाससो खालामनांगौ। बे 1 आथ' 1 एक्सट्रा थाहैबाय दे। ओरैबायदि जागोन बियो 100, नैबे C आ जाहैबाय 100, सिगाङाव थायोबा मा खालामो माइनास, होमबा माइनास X मानि 10 मा जागोन 90 जाबाय। प्लास जोंना मा दङमोन 1 दङमोन, I मानिथ' 1, दाना दाजाबोबा जोंना मा जागोन 91 जाबाय, 91। होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C। अपसन C आनो जागोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ नै बेबायदि, 30 मिटार गोलाव जांख्ला गंसेखौ थोंगोरै बेरायाव गोजौथिं 5 मिटार जौथायाव सोनारहोनानै दोनदों। बेरानि थालानिफ्राय हारसिङै जांख्लानि गाहायथिंनि गुदिसिम जानथाया बेसे होननानै सोंदों। थारमाने ओरैबायदि सोंदों बाहाय 30 मिटार गोलाव जांख्ला गंसे, ओमफ्राय मोनसे मानो बेरा, बेराया बेसेबांनो 5 मिटार जौथाय। हमनानै लादो बियो मोनसे बेरा, बे मोनसे बेरा, बे बेरा जाबाय। बाहाय मानो 30 मिटार गोलाव जांख्ला गंसेखौ हमनानै लादो नैबे जांख्ला, बे जांख्लानि लावथाया बेसेबांनो 13 मिटार। बे जांख्लानि लावथाया बेसेबां 13 मिटार। बेराया बेबायदि गोजौ आरो। दा गोजौनि गेजेरावनो जोंना मा होनो नै इसिबाङाव, बिनिफ्राय हमना ला 5 मिटार गोजौआव, बे हा गुदिनिफ्राय बिसिम 5 मिटार गोजौआव, 5 मिटार जौथायाव आरोना सोनारनानै दोननाय जादों बिसिमाव। होमबा मा सोंदों, बेरानि थालानिफ्राय हारसिङै जांख्लानि गाहायथिंनि गुदिसिम जानथाया बेसे। दाना नैबे बेरानि थालानिफ्राय नैबे जांख्लानि गुदिसिम नैबेसिमनि जानथाया बेसे होननानै सोंदों। होमबा बेखौ मा होनो जोङो हा सा होननानै बुंबाबो जायो जोंना। बेखौ सोंदों नैबेखौ, बिनि मानखौ बाहाय जोंना बि एबा हासा होननानै जों हमना लानो हायो। बेखौ जोङो लाव आखान्थि होननानै बुङो। बे जाहैबाय लाव आखान्थि, ओइस लिरनो हायो। बे जाहैबाय पारपेन्डिकुलार, पि होननानै बुङो बेखौ, माने जौथाय। लाव आखान्थि, जौथाय, हासा होननानै बुङो। होमबा बेयो मोनसे मा आखान्थि नाम जाखो, बियो मोनसे खनाथि आखान्थि जाबाय।
खनाथि आखान्थिथाम जाबाय दाना खनाथि आखान्थिथाम जायोबा जोंना मा जायो जोंना बे लाव आखान्थि आरो हासा थोंगोरनि जा लावथाय दिहुननायनि जोंना फर्मुला दङ बे फर्मुलाया जाहैबाय पाइथागरास फर्मुला होननानै बुङो पाइथागरास फर्मुलाजों जोङो दिहुनगोन पाइथागरास फर्मुलाया ओरैबायदि नै बी स्क्वायर प्लास पी स्क्वायर समान समान ओइच स्क्वायर जायो बी स्क्वायर प्लास पी स्क्वायर समान समान ओइच स्क्वायर जायो होमबा बी माने जोंना हासा पी माने थोंगोर ओइच माने लाव आखान्थि होननानै बुङो होमबा दाना बीआ जोंना मा दङ बी नि मान गैया बेखायनो बीआ बी स्क्वायरैनो थागोन प्लास पी स्क्वायर पी माने जोंना माने थोंगोर बे थोंगोर बेरा 5 मिटार होमबा 5 स्क्वायर जागोन बियो समान समान जोंना लाव आखान्थि होनना बुंगोन नैबेखौ बे नैबे जांख्लाया लाव आखान्थि गोलैगोन बियो लाव आखान्थिया जोंना 13 होमबा 13 स्क्वायर जागोन बियो दाना बी स्क्वायर समान समान दाना 13 into 13 बेसेबां जायो 169 जायो 169 ओमफ्राय जोंना माइनास 5 into 5 बेसेबां जायो 25 जायो दाना बियो बोरै माइनास जाखो होनना बुंबा 5 सानजाबा 20 मोन बे 20 थांबा समान समान सिनबारबा माइनास जाहैयो बियो प्लास मोन ओरैजाय समान समान सिनबारबा माइनास जाहैगोन होमबा मा जाखो जोंना बी स्क्वायर समान समान बेनिफ्राय दानख'योबा जोंना मा जागोन 9 निफ्राय 5 थांबा जोंना मा जायो 4 जागोन 4 6 निफ्राय 2 थांबा जोंना 2 जागोन 1 सरि 6 निफ्राय 2 थांबा जोंना मा जागोन 4 जागोन 144 जाबाय 144 जाबाय दाना बाहाय बी स्क्वायर समान समान 144 नि बर्ग रोदा दं जोंना दाना 144 नि बर्ग रोदा थारमाने मोननै अनजिमाजों सानजाबनानै मोननाय या बर्ग अनजिमा जायो आरो सानजाबग्राया जाहैबाय बर्ग रोदा जायो थारमाने 12 into 12 जोंना मा जायोनो 144 जायो होमबा बाहाय 12 स्क्वायर जों होनो हाबाय 12 स्क्वायर होनो हाबाय होमबा जोंना जों बाहाय स्क्वायरजों स्क्वायर दानो हाबाय स्क्वायरजों स्क्वायर दानोबा बी नि माना बेसेबां 12 जाहैबाय माने स्क्वायराबो गैला बे दानजाबाय होमबा बी नि माना मा जाखो जोंना बी नि माना जोंना मा जाखो 12 जाहैबाय बी नि माना जोंना मा जाखो 12 जाहैबाय होमबा हासिया जोंना 12 होमबा बिनि दिहुननो गोनां थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी आनो जाहैबाय बिनि थार फिननाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि जेम बड' स्टाडि वाट्सएप ग्रुपआव जयेन जायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ डिसक्रिप्शनाव लिंकआव थांनानै जयेन जानो हागोन जयेन जाबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 3 आव दङ नै बेबायदि अनजिमा फारि 2 - 1 3 1 - 2 5 6 नि गेजेरमाया होननानै सोंदों बिनि गेजेरमाया मा जागोन होननानै सोंदों बिनि जोंना माखौ सोंदों मिडियानखौ सोंदों जोंना क्लास 10 आव जोंना ओरैबायदि मोनसे चेप्टार दङ बाहाय मिन दिहुननाय मिडियान दिहुननाय मड दिहुननाय माने गेजेर थि दिहुननाय गेजेरमा दिहुननाय ओमफ्राय गेजेरगां दिहुननाय बेबायदि दङ दा बे गेजेर थि गेजेरमा गेजेरगां दिहुननायनिफ्राय जोंना नैबे एडिआरइनि एग्जामाव ग्रेड 3 आनो जा ग्रेड 4 आनो जा बाहाय मोनसे नङा मोनसे जोंना कुइसन फैयो जोङो सिगांनि कुइसन थांनाय बोसोरनि कुइसनफोरखौबो नायोबा नुयो बाहाय मिन मिडियान मड दिहुननाय एबा गेजेरमा गेजेरथि दिहुननायनिफ्राय मोनसे नङा मोनसे सोंलु फैनाय नुयो दा नायबाय गेजेरमाखौ सोंदों होमबा मोजाङै जोङो नायनांगोन गेजेरमाखौ जों माबोरै दिहुनो गेजेरमाखौ दिहुननायनि थाखाय जोङो मोनसे गोसोआव लानांगोन बे जाहैबाय मोनसे मानो जौगा फारियाव साजायनानै लानांगौ मेक नाम्बाराव जोंना खामानिया मा जौगा फारियाव साजायनानै लानांगौ दा बयनिख्रुइबो फिसासिन अनजिमाया मा बेखौ जोङो नागिरनांगौ दा बयनिख्रुइ फिसासिन अनजिमाया जाहैबाय जोंना -2 नोंथांमोना सोरबा सोरबा साननो हागौ नैबे 1 आ फिसासिन नामा बेबायदि नङा मानोना नैबे माइनास थायोब्ला देरसिन अनजिमायाबो फिसासिन जायो नैबे -2 आ 0 निफ्रायबो फिसासिनबाव बियो होमबा जोंना बाहाय बयनिख्रुइ फिसासिना जोंना मा होनदों -2 बिनि उनावसो जोंना मा फैगोन -1 फैगोन -1 नि उनावसो जोंना मा फैगोन 1 फैगोन 1 नि उनाव जोंना मा फैगोन 2 फैगोन 2 नि उनाव मा फैगोन 3 3 नि उनाव 5 5 नि उनाव 6 बेबायदि फैगोन होमबा 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 जोंना बाहाय अनजिमाया गासै 7टा दङ बे जरा अनजिमा बियो मोनसे 7टाया बे जरा अनजिमा होमबा बे जरा अनजिमा जायोबा गेजेर मा दिहुननायनि फर्मुलाया जागोन n+1/2 बेखौ गोसोआव लाबा जाबाय n+1/2 बे जाहैबाय गेजेरमा दिहुननायनि फर्मुला गेजेरमा बे जरा जायोब्लासो दे जरा जायोब्ला डाइरेक्ट n/2 बे जाहैबाय जरा अनजिमानि बे जरा अनजिमा जायोबा बेबायदि दाना जोंना बे जरा अनजिमा जाबाय नालाय जोंना मोनबेसे अनजिमा दं 7 दं 7+1/2 होमबा जोंना मा जागोन 7+1 बेसेबां जायो जोंना 8 जायो 8/2 दाना 8 खौ जुदि 2 जों रानोबा जोंना मा जायो 4 नाथाय 4 आनि दि गेजेरमा जागोन बे नङा 4 आ गेजेरमा नङा
मानो गेजेर मा नङा जोंना बेनि 4थिखौसो नागिरनांगौ 4थि होनदों 4थि माने 4थियाव जाय थायो बेनो जागोन गेजेर मा नायदो 4थियाव 1थि 2थि 3थि 4थि 2आनो दङ जोंना होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जागोन बिनि थार फिननाय होमबा जों बाहाय मोनबाय गेजेर माखौ जों माबोरै दिहुनो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो जोङो जुदि गेजेर गां दिहुननांगौ जायोबा मड दिहुननांगौ जायोबा जोङो मा लानांगौमोननो बयनिख्रुइ बांसिन ओंखारनाय अनजिमायानो जागौमोन गेजेर गां आरो जोंना मोनसे मा दङ गेजेरथि दिहुननाया एसे आलादा जायो गेजेरथि दिहुननाया जाहैबाय जों माने बेखौ प्लास खालामजोबनानै जोङो माजों मोनबैसे दं 7 दङ बेजों जों रानबानो बिनि गेजेरथिखौ मोनगौमोन दा कुइसन नाम्बार 4 आव दङ बेबायदि सासे मानसिया दोंसे लामाजों ओरैबायदि थाबायलाङो जे बियो मोनसे बिदुंनिफ्राय थारमाने बियो कुइसना जोंना बर'आव बिदुंनिफ्राय जादों बियो बिन्दोनिफ्राय जानांगौमोन आङो जेरै दं लिरदों बियो बिन्दोनिफ्राय जानांगौमोन मोनसे बिन्दोनिफ्राय जानांगौमोन बियो जेब्लाबो 7 मिटार एबा 7 मिटार गोजानाव थायो होनदों दसे सम थाबायनायनि उनाव बियो गाव थाबायजेननाय जायगायाव सफैफिनो बे मानसिया सरासनस्रायै बेसे गोजान थाबायखो होननानै सोंदों थारमाने बियो ओरैबायदि जागोन हमनानै ला माने बे मोनसे बिन्दो जागोन आरोना बे मोनसे बिन्दो बे बिन्दोनिफ्राय बेसे गोजानाव थाबायदोंनो बियो 7 मिटार बिनिफ्राय हमनानै 7 मिटार गोजानाव थाबायदों बे नैबे साइडजों थाबायदों बियो बे साइडजों ओरैबायदि थाबायदों बे मोनसे ओरै गिदिंदों आरो बियो ओरैबायदि गिदिंदों बियो नै बेबायदि गिदिंदों बियो होमबा दाना नायदो माबायदि गिदिंदों बियो बेबायदि गिदिंदों होमबा ओरैबो 7 ओरैबो 7 आरोना माने बे बिन्दोनिफ्राय माने 7 सेन्टिमिटार गोजानाव गिदिंदों बियो ओरै गिदिङै दसे उनाव नैबे जायगायाव मोनफैफिनदोंनो होमबा बे बेसे गोजान थाबायखो बेलाय दा होमबा जोङो बे बेंखननि मा दिहुननांगौ जोंना नैबे बेंखन महर जाबाय नालाय मोनसे बेंखन महर जाबाय नालाय बियो बे बेंखननि मा दिहुननांगौ जोंना सोरगिदिं सिमा दिहुननांगोन बे सोरगिदिं बेसेबां गिदिंखो एबा सोरगिदिं सिमाखौ दिहुनबानो जोंना थार फिननाया मोनगोन दाना बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया गोसोआव लाबानो जाबाय बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननाया जाहैबाय जोंना 2 पाइ गोसोआव लाबानो जाबाय 2 पाइआनो जादों बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला होमबा दाना नायदो जोंना 2 आ 2 थाबाय इनटु पाइनि माना जोंना 22/7 गोसोआव लाबानो जाबाय पाइनि माना बेसेबां होननानै मालाबा सोंनोबो हागौ ग्रेड 4 नि एग्जामफोराव 22/7 एबा जोङो रानोबा आलादा मोनगोन दाना नायदो दाना आरआ बेसेबां जोंना आरनि माना जाहैबाय जोंना 7 मानोना बेनिफ्राय बेसिम 7 सेन्टिमिटार गोजानाव दङ बेखौ मोनसे सकाव हमनानै लानो हायो जोङो बेनिफ्राय बेखौ सकाव हमनानै लानो हायो आरो गिदिंजोबनाय नालाय बेखौ मा होनो जोंना सकाव होननानै बुङो होमबाहाय जों 7 होनो हाबाय दाना नायदो 7 जों 7 दानबाय होमबा मा जागोन 2 थाबाय 22 थाबाय 2 जों 22 जों जोङो मा खालामदो इनटु खालामदो सानजाबदो होमबा 2 जों 22 सानजाबा जोंना मा जागोन 44 जागोन 44 होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जागोन जोंना थार फिननाय 44 मिटार गोजान बियो थाबायबाय जोंना कुइसना गोलाव नुदोंबाबो जोंना बिनि दिहुननाया जोंना गोरलैयैनो जायो जोंना सुंद'यैनो जों बेखौ दिहुननाय नाथाय नैबे फर्मुलाफोरखौ गोसोआव लानांगोन बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननाया जाहैबाय बे दाना बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाखौबो गोसोआव लाबानो जाबाय नोंसोरो बेनो जाहैबाय पाइ स्कुवेर जाहैबाय बे बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बेखौबो मालाबा समाव नांनो हागौ पाइ स्कुवेरानो जागोन नैबे बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बाय पाइनि मान थागोन आर माने सकाव जागोन जोंना दा कुइसन नाम्बार 5 आव दङ बेबायदि 1 घन मिटार रोजागासै गोनां गंसे गनकनि 1 घन सेन्टिमिटार रोजागासै जानाय फिसासिन गनकफोर लाहायोब्ला मोनबेसे फिसासिन गनक ओंखारगोन दाना मा होनदों 1 घन मिटार माने 1 मिटार किउब होनना बुंगोन बेखौ जोङो मा खालामदों बेबायदि गोनांखौ मा खालामदों गंसे फिसासिन महराव जोङो लांदों आरोना मायाव लांदों जोङो 1 घन सेन्टिमिटाराव लांदों माने मिटारनिफ्राय जोङो सेन्टिमिटाराव लांदों मिटारनिफ्राय जोङो सेन्टिमिटाराव लाङोब्ला माने एसे गिदिरमोन जोंना बेखौ फिसा 1 सेन्टिमिटार हाबाय होमबा मोनबेसे गनक ओंखारगोन होननानै सोंदों मोनबेसे गनक ओंखारनो हागौ बेखौ सोंदों आरो दा होमबा जों ओरैबायदि जायो दा 1 मिटारावहाय जोंना मोनथिनो लानांगोन 1 मिटारावहाय जोंना बेसेबां सेन्टिमिटार जायो 1 मिटाराव 100 सेन्टिमिटार जायो 1 मिटाराव जोंना 100 सेन्टिमिटार जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबा गनकनि रोजागासै दिहुननायनि फर्मुलाया जोंना जागोन एल किउब होनना बुंदों एल किउब माने
लावथाइ एबा आखान्थिनि क्यूट आखान्थि सानजाबानो जायो दाना नायदो बेथ' 1 मोन नालाय 1 क्यूट माने 1 सानजाब 1 आनो जाहैबाय बिहा जेनेबा 1 घन मिटार जाहैबाय दाना बेखौ जौसेखौबो जोङो मा खालामगोन जौसे जोङो जौसे मोनथाम सानजाबबा जोंना बेसेबां घनक जागोन दाना नायनि बेसेबां सेन्टिमिटार रोजा गासैनि घनक जागोन जोंना नायनि दा ओरैबायदि जौसे सानजाब जौसे बेबायदि जोङो बेबायदि सानजाबनांगौ दाना बेबायदि सानजाबनानै बेसेबां घनक मिटार मोनगोन जोङो सेन्टिमिटार मोनगोन जों बेखौ नायनांगौ आन्दाय नाङा बे 1 मिटाराव जोंना 1 सेन्टिमिटार 100 सेन्टिमिटार जायो नालाय बेखायनो जोङो 100 सानजाबगोन दाना 1 खौ 1 जों लिरनो हायो डाइरेक्टनो 0 ओमफ्राय जागोन जोङो सानजाबोबा 1 2 3 4 5 6 6 जागोन 0 आ जोंना 6 था जागोन 0 आ 6 था जागोन 1 2 3 4 5 6 होमबा जोंना जागोन 0 आ 6 था जोंना होमबा अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन ऑप्शन डी ऑप्शन जी आनो जागोन जोंना थार फिननाय 10 लाख जाहैगोन बियो 10 लाख घन सेन्टिमिटार जाहैगोन होमबा बिनि फिननाया बेबायदि जागौमोन दा कुइसन नम्बर 6 आव दङ बेबायदि बयनिख्रुइबो दुइसिन दाजाबथाय रग' अनजिमा जायखौ 6 8 आरो 12 जों रानजायो बियो जादों दाना बयनिख्रुइबो दुइसिन मानो दाजाबथाय रग' अनजिमाखौ दिहुननो थिनदों बियो माजों रानजायोनो 6 8 आरो 12 जों रानजायोनो होमबा जों बेबायदि जायोब्ला जों ओरैबायदि जोङो लानांगौ बिनि दुसासाखौ दिहुननांगौ दुसासा एबा दुइसिन साधारन सानजाब मोननाय एबा बेखौ इंराजियाव बुंगोन एलसीएम दिहुननांगौ जोङो 6 8 12 नि एलसीएम दिहुनबानो जोङो बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौ जोङो मोनगोन बेखायनो गोसोआव ला जेब्लायबो बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौ दिहुननो थिनोबा जेब्लायबो गोसोआव ला एलसीएम दिहुनबानो जाबाय बिदि दुसासा दिहुनबानो जाबाय दाना एलसीएम खौ माबोरै दिहुनो दुसासाखौ माबोरै दिहुनो दाना नायनि 6 8 12 बिनि जोङो दुसासा दिहुननो नै बेबायदि खालामनांगोन दाना जों बेखौ मोनथामखौबो जोङो कमन राननो हानाय दङ नामा माबेबा अनजिमाजों जों मोनथामखौबो राननो हायो नामा दा नायनो जोङो बेखौ जोङो गासैखौबो जों माजों राननो हायो 2 जों राननो हायो 6 आबो 2 जों रानजायो 8 आबो 2 जों रानजायो 12 आबो 6 जों रानजायो होमबा 2 जों रानजायो 6 खौ जोङो 2 जों रानबा मा मोनो 3 मोनो 8 खौ 2 जों रानबा जों मा मोनो 4 मोनो 12 खौ जोङो 2 जों रानबा मा मोनो 6 मोनो दाना अबा रानजाग्रा दंबावो नामा 2 जों राननो हाबावो 3 आ 3 फैथ'गोन 4 खौ 2 जों रानबा मा मोनो 2 मोनो 6 खौ 2 जों रानबा मा मोनो 3 मोनो दाना नायनो 3 जों रानजाबावो नै आरो 2 जों जोङो रानजानो हाबावो 3 आ 3 थाथ'गोन 2 खौ 2 जों रानबा 1 3 आ 3 थाथ'बाय दाना मोननै जोङो 3 3 दंबावो बेखौ जोङो 3 जों रानोबा 3 आ 3 1 1 आ 1 फैबाय 3 आ 3 जों रानबा 1 बेबायदि जागोन होमबा बेखौ 1 1 थांजासे जोङो राननांगोन होमबा जों राननानै मा मोनखो 2 2 2 3 मोनबाय जोङो 2 आ मोनथाम मोनबाय आरो 3 मोनसे मोनबाय दाना टटेलि जों बे मोनब्रै अनजिमाखौ जोङो सानजाबबानो बिनि एलसीएम बिनि दुसासाखौ मोनबाय बिनि दिहुननो गोनां बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाखौ जोङो मोनगोन दा नायनो 2 सानजाब 3 मा जायो 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 3 जेनेबा 24 जायो बेखायनो बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए आनो जाहैबाय बिनि थार फिननाय बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय जोङो दुसासा दिहुननायनि फर्मुलाया बेबायदि आरो गुबुन फर्मुलाजोंबो दिहुननो हायो गुबुन फर्मुलाबो थानो हागौ बे गावबा गावनि सायाव थाबाय दा आङो बे फर्मुलाजों दिहुनबाय आरो बेखौ नायनानैबो सिनायनोबो हागौ बेखौ बे अनजिमाफोरखौ नायोबा बिनि दुसासा माने मोनथामजोंबो राननो हानाय रानजानाय अनजिमाया बबे जागोन दुइसिन अनजिमाया बेखौ लाबानो जाबाय जोंना दा कुइसन नाम्बार 7 आव दङ नै दा कुइसन नाम्बार 7 आव दङ दुइसिन 3 सानजिमा गोनां मिथिंगा जरा अनजिमा आरो देरसिन 2 सानजिमा गोनां मिथिंगा बेजोरा अनजिमानि गेजेराव थानाय फारागा होननानै सोंदों दा ओरैबायदि होनदों बाहाय दुइसिन 3 सानजिमा गोनां मिथिंगा अनजिमा होनना बुङोबा जोंना ओमफ्राय दुइसिन 3 सानजिमा गोनां मिथिंगा अनजिमाया जागोन जोंना 100 बाहाय मोनसे मोननै मोनथाम सानजिमा दङ आरो बयनिख्रुइ दुइसिन 3 सानजिमा गोनाङा बेनो दाना ओरैबायदि होनदों देरसिन 2 सानजिमा गोनां मिथिंगा बेजोरा अनजिमा होनदों नैबे इंराजियाव फैदोंमोन जोंना इभेन नाम्बारसो फैदोंमोन इभेन नाम्बार होनना बुङोबा जोंना जरासो जागौमोन नाथाय जोङो जुदि जरा अनजिमा 2 सानजिमा गोनां देरसिन होननानै बुङोबा जोंना देरसिन होननाय लोगो लोगो जोंना 98 फैगोन जोंना 98 फैयोबा जोंना 100 फाराग मानि माने जायो जोंना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय फाराग मानि माइनासखौ बुजायो माइनास होमबा बाहाय 100 निफ्राय 98 माइनास खालामोबा जोंना मा जागोन 2 जागोन
बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी आनो जागोन बिनि थार फिननाय नाथाय जुदि बे जरा अनजिमा होनायमोनबा अड नाम्बार होनायमोनब्ला जोंना मा जागौमोन 100 निफ्राय मा माइनास खालामगौमोन जों 99 माइनास खालामगौमोन मा जागोन एन्सारा 1 जागौमोन नाथाय जोंना इंराजियाव फैदों जाहैबाय इभेन नाम्बारसो फैदों बेखायनो जोङो जरा अनजिमाखौसो जों लानांगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन गोजोन्थों थेंक इउ